हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव दा दंफैयो आं बावखुंग्रि हाजोआव नायदो बावखुंग्रि हाजोआव बानायगासिनो गाइसमोन दिनै मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय जोंना खामानि मावनाया सोलिगासिनो प्रिपेरेसन जागासिनो नै दा बेलासियाव मिटिं दङ 3टासोआव बोरै बानायगोन एबारनिया बोसोरनिया 11, 12, 13 गोलैबाय 13 थारिखआवसो आवगोलाव 14 गाखोयोमोन ना 13 थारिखआव हाजो गाखोनाय जासिगोन आरोना सानथाम हाबाफारि लाबाय बानायगासिनो फुरा जाहांबाय मावगासिनो नै बेयावनो जागोन प्रग्रामा सिगांनि सिस्टेमानो सिगाङाव जेरखम बानायदों बिदिनो जागोन आरो बै साइडजों हटेल थाजोबगोन बिदिजों हटेल जाजोबगोन लाइटनिया बक्स दोननाय लाइटनि जाजोब्बाय बे नैबेयाव होगावगासिनो नैबे जाहैबाय कमिटि जिरायग्रा जागोन नैबे फुरा जागासिनो सोलिगासिनो मोनाबाबो सानबाबो मावगासिनो बिस्राफोर पुरहिता नैबेबो सासे थांबाय मन्दिर साफा खालामनो थांदों बियो गगा मोनदों बावखुंग्रि रानिया नै बेखौ रिफाइरिं खालामगोन बेखौबो बावखुंग्रि रानिखौ गोदोबाव दखान होदोंमोन ना बेयाव दखान गैला बन्द खालामबाय नैबेनिफ्राय स्टार्ट जागोन आरोना दखाना बेनिफ्राय स्टार्ट जाबाय गासिबो कन्टेक्ट खालामबानो जाबाय थाब सोर दखान होयो थाबनो नै मालाय थुजोबखाबायबो फुरा मालाय गावबागाव बाहागो लाखाजोब्बाय नैबे नाम्बाराव फन खालाम होयोबा गाइसमोन दखान होयोबा फुरा दिरुं सोंजोब्बाय हनै नुबाय दिरुं सोंजोब्बाय गासिबो बे साफा दखान जाजोबगोन आरोना बेबो दखान जाजोबगोन जों जायगा नायफैदों आरोना दाहायनि प्रग्रामनि थाखाय बुंनो रोंला माबायदि दखान जागोन नै गोजौआव खाबथादों दिरुंबो सोंदों खिन्थु देरद्रायजोब्बाय दखानखौथ' बिदि एफाग्राब गिदिर मोना बयबो होगोन नालाय लामाया गुसेब जायो बैसिम लांनांगौ नै बेबा मा दखान जाखो बेसेबांबा गुवार होबाय नै खाबथाबाय बे बैसिम थांगोन आरोना गासिबो लामाया गुवार नांगौ नालाय नैनिफ्राय ला आरो बिनिफ्राय लादो लामानि थाखाय गुवार नांगौ माने होंगो दोंगो जायो नालाय फुरा दनफोर बिसोरो लकेल दन लकेल दन बे आयु सिथोबा माबासो नुबाय दे होनोबा नुलाय नुबाय नों बेबा बाक्सा बेसेबांबा गिदिर बाक्सुखौ बेसेबांबा गिदिर गानो बियो बाक्सुखौ बेसेबांबा गिदिर गानो बियो जाम्बाया फुरा ओरै जालांजोबगोन आरोना दखान नै मानस नोंसिनि दखानखौ नुबाय आं बेनो दा स्पेस बुक खालामबाय मा दखान जागोन जाखो मानस गिदिरथार नामा नै लोगो मोनबाय आं नोंनि दखान माबा थुनायखौ थांफिनसै गाइसमोन बावखुंग्रि हाजो सोर गाखोफैयो गाइसमोन गाखोफैदो कन्टेक्ट खालामफैदो थाब सोर स्पर्ट्सनि खेला गेलेनो स्पर्ट्सआव गेलेफैदो कालसारनि मोसाग्राफ्रा कालसाराव मोसाफैदो आरो स्पर्ट्स गेलेग्राफ्रा कचारफोरजों गावसोरनिजों कन्टेक्ट खालामलायबानो जाबाय आरोना कालसारनियाबो कालसार गावसोरनि माबाजों इनसार्जफोरजों रायलायनानै माबाबानो जाबाय
सिगांनि एसे फावसायदों 11, 12, 13 थांनाय बोसोराव 12, 13 सैदोंमोन नालाय दाना नैबे बोसोराव 11, 12, 13 थारिखआव हाजो गाखोनाय सानथामनि प्रग्राम लाबाय आरो दाहाय 3थासोआव सावरायबावगोन मिथिङा जाबावगोन दाहाय डिटेल्सखौ मोजां मिथिजोबसिगोन आरो बिनि उनाव नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ क्लिप खालामना होबावगोन नायबाय थाबानो जाबाय फुरा दखान जाजोबबाय ओरैहाय सालबागानाव दखान हाजो थिखिनिसिम सेंग्रा सिख्लाफोरनि आड्डा जासिगोनलायलै गाइसमोन होनबा नोंथांमोना नायफैबानो जाबाय कमेन्टआव सोर फैयो खोन्थाहरबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो जै बावखुंग्रि हाजोनि जै माथो बनबो मोनबोबाय सुरेश जै माथो बन मोनबोखो गोरान सानबेसे संगोन नों बेजों सि मतलब सान्दुनि सकसायना जाहैबाय बे माबा जागोन कमिटि जिरायग्रा कमिटि जिराया साउस अफिसाव बे दखानसो ना आदसा बे दखान जोंना बावखुंग्रि रानिया दिनैनिफ्राय स्टार्टिं मावजेननाय वा दामदुम बिरखारबावाखै दे बारहुंखाजों बिरखारबावाखै नै न'फ्रासो बिरखारजोबबावदों खोनाबाय सोरनाबा सिंफ्रा जाजोबसिगोन जाहांबाय दखान होफैजेनबायबो नै दखान होफैजेनबाय जाफैद' सोर जायो गुफुरबो मोनगोन गोजाबो मोनगोन दाउदैबो मोनगोन बेदरबो मोनगोन नो दखान होफैजेनबायबो नै मैसो बेदर दंना गैया ओइ दखानदारिफोर माबा बेदर मोनो खोन्थाखाथ' नै दाउदै एवनो नागिरदों नै दाउदै जायोलै दा नायब्रा बेला माइब्रानि जौ बिदैखौ लाबो जोंनो गोदै संनायखौ बथलसे फिसा थेमा बथलजों सोना लाबाबो जायो माइब्रानि लोगो मोनगोन जोंखौ जोंना बैयाव जागोन माबाया जोंनि रेस्ट हाउसआ बैयाव जागोन आरो बैयावनो बै बानायनायावनो जागोन गोदोनियावनो सिगांनियावनो थागोन जों गेट खाथियावनो थागोन भलुन्टियार जोब बिसोर भलुन्टियार इनसार्ज गासिबो भलुन्टियार इनसार्ज बिसोरो लोगोफोर होमबा